रंजालि बैसागु गाजा गोमजायैनो बराय सावबो बुंदों जे बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला एबसुनि मददनि गेजेरजों बिजनी दखरानि सिङाव थानाय जोंनि इउनिट कमिटिफोरखौ लानानै बिजनी ओनसोलनि रायजो राजाफोरनि गासै दिगनि जिखिनि बिथांमोननि जोंनो थुलुंगा होनाय बोसोन होनाय मदद बिनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो दखरा आफादा आलादा रोखोमनि मोनसे बैसागु बेयाव हाबाफारि खुङो देग्लाय 14थि खुंदों थांनाय बोसोरावबो आं फैदों आरो बिजनीयाव फैयाब्ला बैसागु बे फालिनाय आरो रंजानायाव बाहागो लानाया आंहा एसे आद्रा जायो आरो बेखायनो आङो बिथांमोननि खावलायनायखौ आङो मालाबाबो नागाराखै आरो बिजनीयाव जि बैसागु रंजानाय आरो खुंफुंनाय जायो बेयाव बिजनी ओनसोलनि रायजो राजाफोरा माने बोसोरफ्रोमबो बाहागो लाबोदों बेखायनो बाहागो लादों जे बेयाव मोनसे डेमनस्ट्रेशन जायो आरो जोंनि इउनिट कमिटिफोरा बेयाव दानाय लुनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय जोंनि आबाद मावनाय जोंनि दंफां गायनाय इन्दि लुनायनिफ्राय लानानै दामनाय देनायनिफ्राय लानानै गासै बिथिंखौ बेयाव जेरैबायदि दिन्थिफुङो साननो हागौ जे बिनि थाखाय गोबां रां रुफा नांगौ किन्तु जोंनि इउनिट कमिटिफोरा बेयाव रां खरसा खालामाबासिनो गामियाव मोननाय जोंनि न'आव मोननाय बेसादफोरखौनो लाबोनानै बेयाव डेमनस्ट्रेशन दिन्थिफुंदों आरो बे बेसेबांबा गिदिर मोनसे जोंनि सम्पद आरो बेखौ हमथानानै जों प्रिजार्भ खालामनानै जोङो इयुन जोलैनो होलांनांगोन आरो बेजोंसो हारि मोनसे दावखागोन कारन हारिमुवा जोंनि आइडेन्टिटि बैसागु रंजानाया हारिमुनि देरसिन मोनसे सम्पद आरो बैसागु रंजानायाव जों गासै बिथिंखौ सरजाबफानानै जों दिन्थिफुंनाय जायो दा बेखायनो जोंनि माहारिनि फोरबो बे फोरबोखौ गारनानै माहारि मोनसेया मालाबाबो आबुं जानाय नङा आरो बर' हारिखौ मुलुगनि दरबाराव लांनांगौनि थाखाय गासै बिथिंनि जोंनि रायजो राजाफोरा जोंनि माने नेमखान्थिफोरखौ जोंनि आसार खान्थिफोरखौ मानिनानै डिसिप्लिननि गेजेरजों बैसागुखौ फालिनांगोन रंजानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै भारत नाङै जेराव इउनिट कमिटि आनसलिक दङ डिस्ट्रिक्ट दङ स्टेट कमिटि दङ बैसागुखौ बयबो रंजायो फालियो खुङो कारना मोनसेल' जे माहारिनि आइडेन्टिटिखौ लाखिनांगोनब्ला जोंनो बेखौ इनिसियेटिभ लानांगोन आरो रायजो राजाखौ लानानै बेखौ मावफुंनांगोन बेनो जोंनि जोङो जेब्लाबो बाख्नायबोदों बरायबोदों आरो उननि समाव एबसुआ मिरु लेभेलाव बेबायदि डेमनस्ट्रेशन खालामनो हायो नामा बिनि थाखायबो जोङो माने हाबाफारि लानो थाखाय जोङो थांखि लागोन आरो बे मोनसे जोंनि रल मडेल आरो बे मडेलखौ आनसलिकनि मडेलखौ डिस्ट्रिक्टनिखौ जों सेन्ट्रेल लेभेलाव लांनो हायोब्ला माहारिनि थाखायनो बयनिबो नायनो गोनां मोनसे बे जोंनि मडेल जागोन होननानै आं सानो थेंक इउ এটা 10-12 মিনিটের ভিডিও হবে তাই না dan alat satu